आखाइयाव मासे दाउब'खौ नुनानै बे खन्थाइखौ सुजुदों। बारानि दाउब' आसार दान गिलु बालु अखा बोथोर, थिं थिं सान्दुंनि दुंखावनाय, हुं हुं बारहुंखानि सिबखावनाय, गफाय गोनां फिसाफोरखौ खांनायनि राहा, उस एफाग्राब अननाय खांनाय गैयै थासारि। सुबुंहाबो गैया सुबुंथि, होदोंब्लाबो मिथिंगा रानिया आसार खान्थि, बारसियोब्ला गावनि गाव मुलाम्फाजों मोनसे नोजोरथि। बेनिखायनो खोमानांबाय बिसाय, जानांबाय नों बालन्थि। सिउ सिउ बारहुंखानि सिमब्रेनायजों जानांदों फिसाफोरा गोसो खेंखुर, अखा सारअन्थाइजों बुख्रेबजादा लाद्रा लुद्रा, बालन्थि बिमायाबो सुबुंजों होसोजाना जानांदों हामा दैमा। दाया सोरनि, मिथिंगानि ना सुबुंनि? सिबायफोरा जानांबाय दाफा दाफा। थानायमोनब्ला बयहाबो निति आदर्श, जेरै ओंखारो साना सानजाहा आरो हाबो सोनाबहा, थानाय नङामोन हिंसानाय मुगैनाय आरो फोलानाय, जानाय नङामोन नोंबो बालन्थि। साथि फबगौमोन जेथिंबो आलायारन गाब, रिंहाबगौमोन रिंगुदामसानि रिंहाबनाय, जों सोरांगौमोन मुलुगा सान्थिनि आलारिजों, सोरांगौमोन मुलुगा सान्थिनि आलारिजों। Thank you.